बे माइ आबादखौ जोङो आफा इसोर बोराइ बाथौनि अननायजों मोननायखाय बिथांमोननि बिथोनजों जोङो जानानै गोजोनै थांना थानायनि राहा मोननायनि थाखाय जोङो आफा इसोरनो जानायनि सिगां जोङो बावनानै होयो। जेरावबो जेरैबो दासान्दि ओंखाम गोरलै जानाय समनि फोरबोल'। गोदो गोदाय मुगानिफ्राय सोलिबोनाय ओंखाम गोरलै एबा ओंखाम गोदान जानाया बर' हारिनि मोनसे एंगारहायै आसार खान्थि। बेबायदिनो दासान्दि नुनो मोनगासिनो बर' हारिनि नखर नखर ओंखाम गोरलै जानायनि फोरबो। दिनैबो सेरेन, दलंगुरि, बिबारबारि, बिबारि, तेजपुरिया आरो देकापाम बालाबारि गामिनि जथायै बानजायनायाव सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमा धोरोमारि खान्थिजों बाथौ थानसालियाव ओंखाम गोरलै जानाय फोरबोखौ फालिदों। बे फोरबोखौ लोब्बा लाखिनानै ओंखाम गोरलै जानाय फोरबो, नखर बेंनाय आरो धोरोम फालिनायाव माइनावफोरनि मावनां बिबान बेफोर आयदानि सायाव सावरायनाय जायो। खुलुमबाय। गिबियावनो बड'लेण्ड रादाब, बड'लेण्ड खौरां आरो बाथौ बिबुंसार आरो सानजारि थान्दै गासैबो रादाबगिरि आरो रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै आघोन फोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। जों दिनै ओंखाम गोरलै जानाय फोरबो, बे फोरबोखौ सानसेनि हाबाफारि लानानै बिबारि गामिनि गोथार बाथौ थानसालियाव दरब्रै गामिनि बानजायनायाव सेरेन, दालांगुरि, देकापाम बालाबारि, बिबारि आरो बिबारि तेजपुरिया बे दरब्रै गामिनि बानजायनायाव गाजा गोमजायै खुंफुंनाय जाबाय। बेवहाय जों हाबाफारि हिसाबै फुंनिफ्रायनो फिरफिला बिरजेननायनिफ्राय लानानै गोथैसि बावनाय आरो उन्दै उन्दै गेजेर फरायसालिनि फरायसुला फरायसुलिफोरखौ सोंथि सोंनाय बादायलायनाय, धोरोमारि गौथुमनि सायाव धोरोम फोरबोफोरनि सायाव नोजोर बोनानै सोंनाय फिननाय बे हाबाफारिखौ लादों। बेनि गेजेरजों जों दिनै फुंखा सुबुं महरै मोननो हादोंमोन जोंनिनो मोनसे समनि बारग' आफादगिरि मानाव गेदेर बाबुल दैमारि सार आरो जोंनि माइनाव आफादनि सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिनो मानाव गेदेर मुस्रिमा मन्जुला बर' बिथांमोनखौ जों मोननो हादों। जोङो जा साननानै फोरबोखौ फालिनाय जादों। दिनै जोङो फोरबोखौ गामि गामि दावबायदिंनानै खुंनायनि गुबै जाहोनानो जाबाय जोंनि फोरबोखौ जों खौसेथि खालामनो थाखाय, जोंनि नेम निथिखौ गोख्रोंभाबै मोनसे एबा दोंसे लामाजों लांनो थाखाय जों दिनै गामि गामि दावबायदिंनानै फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। आरो बे आघोन फोरबोखौ गोदो गोदायनिफ्रायनो जों जाबोयोब्लाबो दिनैनि दिनाव दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ थान्दैनि गेजेरजों जाखिनि नेम निथि होदों बेखौ लानानै जोङो गाजा गोमजायै फालिनाय जायो। आरो जोङो ओंखाम गोरलै जानाय फोरबोआव जाखिनि नेम निथि दं बेखौ जों बयबो रायजो राजानो दिन्थिनायजों लोगोसे गाजा गोमजायै फालिनाय जायो। आरो लोगोसे बेखौ बुंनांगोन जों आघोन फोरबोखौ आघोन दाननि 1 खालारनिफ्राय माइ बिजौ लायजेननायनिफ्राय जागायनानै 9 खालारनि सिगां जों फोजोबनानै आघोन दाननि 9 खालाराव जोङो जयैनो गं 66 गामिनि बयबो रायजो राजाया बाथौ गोथार थानसालियाव बे आघोन फोरबोखौ बयबो फालियो। आरो जों दिनै बेवहाय गाजा गोमजा खुंनायाव गं 66 गामिनि बाथौसा बिथांमोनखौ हांख्रायनानै जों बे बिबारि बाथौ थानसालियाव गाजा गोमजायै जों आघोन फोरबोखौ खुंनाय जादों। खुलुमबाय। मोनसे फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा realitypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।